Motor बानायदों motor दै motor मोजां मोनदों खामानिखौ आन्द्रायाव फैनानै नाथुरनि फुख्रियाव मटर फाहामगासिनो जोंहा बिथाङा कारेन्टनिबो इन्जिनियार फरायनानै मोनखानाय मालाय रोंबाय ओंखाम गैया बहाय बिराद गिदिर नै नाथुरनि फुख्रि ड्राइभारा स्कुल ड्राइभार ओमफ्राय आंहा हेल्पार जाम्बा जाम्थानो गल' गथ'नो खामानि रोङा मा रोङा बर' मिडियाम फरायनाय खामानि दं बर' मिडियाम फरायनायाबो मास मोनब्रैयानो जाबाय आङो दाबो भाषा रोङि बख्रासो रायलायगासिनो मा बुस्थु मास मोनब्रै जाबाय दाबो भाषा रोङाखै आङो बे जायगायाव बख्रा मालफोर बायनो थांबाबो फट' खेबनानैसो लांफानांगौ जायो बेखौ देखायनानैसो बेखौ हर होननानै बख'बाय मालायनि अइल दं एसे दं